नैबे फ्लाइअभार लामा दे बे नै ओरैजाय ओमफ्राय नै ओरै हाबनानैनो नैबे अमा खाजि मोनो नैबेलाय नै माथो अमायानो गैला नै नै आयै नै अमा मोजां खाजिया बुरजाथार आरो नैबेहायबा मा एवनाय नायदो दे नायनाय नैबे माबेलाय दाउ बयलार एवनाय बोरमा जानो नैबे बोरमा बे नङा नैबेसो बे माबेलाय दाउ बोरमा आदासि बे दाउ ओमफ्राय नैबेलाय मा बुस्थु बेबो दाउआनो दाउनि मोदोम नैबेहाय दाउनि ओरैजाय नैबेया बोरमा बोरमायाबो दिनै संनाय जादोंमोन खाजिया लांफैनांगौल' बे लामायाव मेरला मोनो आंथ' खिथाखाबाय नै साइडखौ बेलाय बावनो एवनानै फानो नैबे हटेल दङ फिसा सानो बावनो मोनजोबो ओमफ्राय लामाया ओरै फैदो नै ओरै फैदो ग्रोबनो ओरै थ्रोब हाबदो आरो बेनोसै जाबाय।